सिगाङाव आङो जोंनि पापनि थाखाय कालबारि क्रसावहाय थैनाय बियो फबजानाय बे सिखांफैदों बे जिसुखौ आं सिगां हामबाय होनग्रोयो आरो नैथियावहाय जिसुनि रावखौ जायफ्रा खोनासंगोन आं बिसोरखौहाय हामबाय होनो गोजोन्थों। जिसुनि बाथ्राखौ बुंनो लाबोदों नैथि फैफिननाय बियो फैगौसै। दा बियो माबोरै फैगौसै जों मिथिनो मोनो जाहैबाय जोङो बाइबेलाव नुनो मोनो जाबाय माथाइनि 24 बालाब 37निफ्राय लानानैहाय 39सिम जिसुआ गाव संसार दं सम बेबायदि बुंदों बे फिरिनि मानसिफ्रा नहुनि समफोर बायदि जागोन। दा ओरैबायदि बुंनो जाहैबाय बे नहुनि समावहाय जायखौनो मोजां मोनदों बेखौनो हाबा खालामदों, गोसो बायदि हाबा खालामदों आरो गाज्रिजों बुहुबायमोन। दिनै गाबोनबो जों नुनो मोनो, आं मेगनजों नुनो मोनबाय जाहैबाय गावनि अनजालि बिहिखौ नागारनानैहाय गावनि फिसाखौ नागारनानै गुबुन देशआव थांनानैहाय गुबुन अनजालि लाहैनाय आरो सोरबा गावनि अनजालुखौ नागारनानैहाय गावनि फिसाफोरखौ नागारनानैहाय गुबुन देशआव थांनानैहाय हाबा लाहैनाय बेफोरबायदि आंनि मेगनजों नुगासिनो दं आरो मेगनजोंबो नुदों आरो नेटफ्रावहाय खोनागासिनो दङ दिनैहाय न'नि समफोरबायदि जागासिनो दं। नै जों बेजों मिथिनो मोनो जाहैबाय जिसुआ नैथि फैनायाव फैगासिनो दंसै आरो जिसुनि फैनाया समा जाबाय होननानै जों मारै मिथियो? जिसुनि रावासो जोङो मिथिहोयो। बेनिखायनो जोङो नुनो मोनो जाबाय जिसुनि फैनाया जाबाय नुजाहोजानायनि 1 बालाब 7 सिरा बुंनो जाबाय नाय बियो जोमैफोरनि सायाव फैगौ जायफ्रा बेखौ सुफ्ल'नो क्रुसाव होदों, क्रुसाव दोगथाबदों बिसोरबो नुगोन आरो जायफ्रा बासायजानायखौ मोनाखै जिउजों दैदेनजायाखै बिसोरबो नुगोन आरो गाबख्रावगोन बियो जोमैनि रथजों फैगोन। जों मिथिनो मोनो रथखौहाय जोङो गोदोनि समाव बिरफ्रा रथखौहाय बाहायोमोन, गराइ गारिजों बाहायोमोन, गोदो दावहायाव बाहायोमोन। दिनै गाबोन जों होनो हायो जाबाय बे रथना जाबाय गराइ गारि। गोदोनि समाव दंफांजों बानायोना लहाजों बानायो जों बेखौ मिथिनो मोना, नाथाय जिसु ख्रिस्टनि जाहैबाय जोमैनि रथ। बे जोमैनि रथजों जिसु ख्रिस्टआ नोंथाङा दिनै 3 दिन जाना थानायफोरखौ बे लाङो फैगोन। माबोरै लाङो फैगोन? बियो ओरैबायदि लाङो फैगोन जाहैबाय हाजार हाजार सुगुदफोरखौ लानानै फैगोन। सोरगोदफोरनि फेंफा सुनायजों सोगोमफबगोन, बियो समायनायजों फैगोन, बोलोजों फैगोन। जायफ्रा दिनै गाबोन जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायना दं, जाय बेखौ नेनानै दं, बेखौ जिसु ख्रिस्टआ जोमैजोंहाय बारजों बोखोनानै जोमैनि रथजों लांहोगोन। नोंथाङा दिनैहाय बे जोमैनि रथजोंहाय थांफानो थाखाय नोंथाङा थामथिम दंना? दिनै जिसु ख्रिस्टआ जाय गोथारफोरखौ लांफैगोन बे गोथारफोरनि थाखाय रंजानाय दिन जागोन आरो जायफ्रा लांखो जायाखै बे लांखो जायैफ्रा गाबनायनि दिन जागोन। नोंथां दिनैहाय बे गाबनायनि दिनखौनो होसोदों ना रंजानायनि दिनखौ होसोदों? नाथाय जिसु ख्रिस्टआ फैगौसै जोमैनि रथजों। दिनै नोंथाङा दिनैहाय बे जोमैनि रथजों थांनो थाखाय थामथिम दंना? दिनै जोङो गालाथियानि 5 बालाब 0 सिराव जों मोननो हायो नोंसोरो जिउजों दैदेनजा अब्ला मोदोमनि जाफुंनायखौ नुनाय नङा होनना बुंदों। दा जोङो मोदोमनिखौ माबोरै मोननो जाहैबाय बे गालाथियानि 5 बालाबनि 9 सिनिफ्राय मोननो जाहैबाय। बे जाबाय जिनाहारि खालामनाय, लांसुनाय मावनाय, मुर्ति खुलुमनाय, थाखा लुबैनाय, थिगु जानाय, बेखौ गाहायाव लिरगासिनो दङ। नोंथाङा दिनैहाय बेयावनो दङ नामा? नोंथाङा दिनैहाय बै नहुनि जुगाव दे गोसो बायदि जादोंमोन, गोसो बायदि हाबा खालामदोंमोन, नोंथाङा बे जुगावहाय बे नहुनि समाव नहुनिजों दंफायो नामा? नोंथाङा दिनैहाय जोमैनि रथजों थाङोब्ला फै। दिनै जिसु ख्रिस्टआ जोमैनि रथजों लांनो फैगासिनो दङ। नोंथाङा दिनै थामथिम दंना? बेनिखायनो फै दिनैहाय आरो जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय आरो जों सोलोंबावनाय जाबाय बे जाबाय आमसनि बिजाबनि 8 बालाब जों मोननो हायो जाहैबाय जिनै बालाबनिफ्राय 13 सिरिसिम लिरनाय दङ। गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा लेलायगोन, गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा मर गोजा जोहोलाव सिख्लाफ्रा दिनै उजिफैबाय। दिनैहाय जोङो सिख्लाफोरखौ नुयो
दिनैहाय इसोरानो जिसुआनो जोंखौहाय मोजां महर सोरजिबाय नाथाय जिसुनि सोरजिनायखौ हामजाया दिनैहाय बे मगनखौ फांथेनो थाखाय हाद्रिखौ फांथेनो थाखायहाय आफा इसोरा जिसु ख्रिस्ट'आ बे मोस्रोमखौ होबाय दिनै नोंथाङा बेवहाय जिसु ख्रिस्ट'नि सोरजिनाया जायाखिसै होननानै दिनैहाय मा फुननो खानजल फुननो आफा इसोरा समायनि थाखाय बेवहाय मोस्रोम होदोंमोन बेखौ हनानैहाय खानजल फुननो जिसु ख्रिस्ट'आ समायना गस्ला दादों जिसुनि सोरजिनाया जाखोनानै दिनै आल्था फुनदों दिनै लिपस्टिक फुनदों दिनैहाय नोंथाङा दिनै जिसु ख्रिस्ट'जों थांफानाय थामजों नङा जोहोलाव नङाब्ला सिख्ला लोगो बिनिखाय फै जोहोलाव दिनै संसारावबो बिराद मोजां जोहोलावफोर उजिबोबाय जोहोलावफोर दं जेरावखि थाङा मानो नुनो मोनो जाबाय बिरि अबथिंनाय सिगारेट अबथिंनाय गय जानाय देनदाय सोबनाय गान्जा सोबनाय बायदिसिना निसा जानाय जौ लोंनायजोंहाय आद्रि जागासिनो दं जोहोलाव लोगो नोंथाङा दिनैहाय निसायावहाय गोदोनानै दंना सिख्ला लोगो नोङो देलायनायावहाय आगोना दंना जोहोलाव लोगो नों दिनैहाय बै जिसु ख्रिस्ट'आ फैगौ जेबाव थांफानो थाखाय नोङो थामथिं दंना जोहोलाव बेनिखायनो फै दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जेबोराव बुंनो जाबाय नोंसोरो जिउजों दैदेन जानांगौ गालाथिया 5 बालाब 10 सिरियावहाय बेनिखायनो जों साफ्रोमबो दिनैहाय जोङो जिसुनि जिउजों दैदेन जानांगौ जोङो दिनै जिसुनि जिउजों दैदेन जाब्ला जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैनायाव जों थांफानो मोननाय नङा बेनिखायनो फै दिनै जिसु ख्रिस्ट'नि राव जोंखौ बुंनो जाबाय ना आं फैगौ आं थांगासिनो दं दाखालि समावहाय आंबो बन सिनदों आरो सासे लोगोआ बन सिनदों बे ओरैबायदि सिमां नुदों होननानै बुंदों जिसु ख्रिस्ट'आ बिनि खाथियाव फैदों आरो बुंनो जाबाय ना आं फैगासिनो दं होननानै बुंदों दिनै गोबां दर्शकजों दिनै सिमांजों बुंगासिनो दं जिसु ख्रिस्ट'नि फैनाया खाथियाव दंसै नोंथां लोगो सिख्ला लोगो जोहोलाव लोगो दिनैहाय बे जिसुनि नैथि फैनायाव थांफानो नों थामथि दंना दिनैहाय जाकबनि 4 बालाब 4 सिरियाव लिरनाय दङ जाया संसारजों फिसिगिरि जिसुनि बिसार होननानै बुंदों दिनैहाय नोंथाङा ख्रिस्टियान जिबन खांनानैहाय दिनै संसारजों नों फिसिखागोन नामा जिसुनि बिसाराव जागोन नामा बे जिसु ख्रिस्ट'आ जेब्लाखि नैथि फैगोन बे समाव फिसाफोर आं नोंसोर खमा होनो फैगोन होननानै बेबायदि बुंनाय नङा नाथाय जायफ्रा दिनै गाबोन नेनानै दं बेखौ जों दिनै जमानि राव जों लांखो थाखोनो फैगोन बियो समायनाय महरजों बोलोग्रा महरजों दिनै थामथिम जाना थानायफोरखौ बे लाङो फैगोन बेनिखायनो फै जोंनि ख्रिस्ट'आरि फोथायारिफोर जिसुआ फैगासिनो दंसै बेनिखायनो जों बयबो थामथिम जानि जिसुजों थांफानो थाखाय जों थामथिम जानि नोंथाङा दिनै थामथिम जायाब्ला बबाव थांगोन जिसुनि रावा जों खोनागासिनो थायो जिसुनि रावखौ जों खोनासङो जिसुनि रावखौ जों मोननै जायगा दं होननानै जों बयबो मिथियो मोनसेया जाबाय आलो गोजोन रायजो दाबसेया जाबाय मोनसेया सयथानि थाखाय थामथिम खालामनाय नोरोग रायजो बेयाव जेबो गोजोननाय गैया जेबो सान्थि गैया एक सेकेन्डबो सान्थि गैया जेलायबो होख्रावनाय गाबज्रि खावनाय जिबन बेनिखायनो फै नोंथाङा दिनै बे गाबज्रि खावनाय जायगायाव थांगोन ना बै जिसु ख्रिस्ट'नि थामथिम खालामनाय जायगायाव थांगोन बेनिखायनो फै दिनैहाय जोंनि ख्रिस्टियान लोगोफोर बिदा फंबायफोर दिनै थामथिम जादो जिसु ख्रिस्ट'आ फैगौसै जिसु ख्रिस्ट'आ फैगौसै होननानै माबोरै मिथिनो मोनखो जों माथाइनि 20 बालाब 30 सिरिनिफ्राय मोजाङै फरायब्ला जों मिथिनो मोनजाबाय बे दिनै गाबोन समा जाबाय जिसु ख्रिस्ट' फैनायनि समा जाबाय बेनिखायनो फै दिनैहाय फोथायारिफोर साफ्रोमबो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नेनानै थादो आरो जों नेनानै थादो नङाब्ला सैताना नेरनाय समाव बायदि नोंथांखौ नायगासिनो दङ दिनै जों साफ्रोमबो गोसोखांदो जों जानायाव उन्दुनायाव जेलायबो जिसुखौ गोसोखांदो बेखौ हामबायहोदो नोंनि जिबनखौ जिसुनियाव बावदो अब्लासो जों दिनै सोरगोनि अधिकार जागोन हामबायसै बे जिसुनि रावखौ खोनासंग्रा साफ्रोमनि सायावहाय नोंथांमोना जिसु आशीर्बाद होन आं बावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।